प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। 7 कौटि रांजों पुथिमारि दैसानि सायाव दालां लुनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकारा बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन रोखोमनि जौगाथायनि खामानि मावनाय बायदिनो दिनै गरेस्वर आरो रङियानि गेजेराव थानाय दलंघाटनि पुथिमारि दैमानि सायाव दालां लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो। गासै 7 कौटि रां बाहायनानै लुफुंनो गोनां दालांनि अन्थाइ खाम्फाखौ गुबुन गुबुन हारि माहारिनि धोरोमारि आर'ज गाबनायनि गेजेरजों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवनानै होयो। दिनैनि बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर' आरो इउपिपिएल दोलोनि बिबानगिरि मावथि आरो गुलाबारि आरो दलंगा दाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लायो। जोंनि गरेस्वर समस्तिनि पुथिमारि दैमानि सायाव दलंघाटनि दलं, बे दलङा गोदो माने हाग्रामानि जिथु सरकार बिपिएफनि सरकारनि दिनावनो आधा बानायनाय जादोंमोन। दा बेयो माने पेकेज फान्ड माने 8 कौटि थाखा सेंसन जादोंमोन, खिन्थु मानि थाखाय मा जाहोनाव बेबादि माने हाबदान जाना थाखो बेखौ जों मिथिदिया। दायो जिहेथु बिटिआर सरकारा फैनायनि उनाव अनेक नाजानायनि गेजेरजों दिनै माने बिटिआरनि इनफ्रास्ट्राकचार फान्डनिफ्राय आरो लोगोसे डनार फान्डनिफ्राय माने 7 कौटि 16 लाख थाखा जों मोननो हादों। दा बेजोंनो जोङो दिनै जात्रा खालामनो थाखाय जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारखौ लिंना लाबोनानै दिनै फिन जोङो जात्रानि मोनसे कार्यसुसि लानाय जादोंमोन, बेखौ दिनै जात्रा खालामनाय जाबाय। बेनि थाखायनो बे हाबाफारियाव नुजाफैनायनि थाखाय आङो बिटिआरनि चिफ बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय समस्तिनि जानानै साबायखर बावबाय। आरो लोगोसे जिखिनि माने खामानिया आदुरा जाना दङ, बे खामानिखौ पुर्नांगभाबै मावनो थाखाय मोजां सासे गोख्रों गोग्गो माने थिखादार हमनाय जादों। आरो बेजोंनो जोंनि डिपार्टमेन्टनि जोंनि एक्जिकिउटिभ इन्जिनियारनिफ्राय डिपार्टमेन्टनि माने दैदेनगिरि बिथांमोना नुजाथिफैदों आरो बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों जोङो समै सम बे खामानिखौ मावफुंनायनि हाबाफारिखौ लागोन। मा बुङो इएम बसुमतारी, महेश्वर बसुमतारीखौ दिनैनि सानाव मा बुङो नोंथाङा? जाहाथे बिथाङा थांनाय साननैसो आगोलाव दलंनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों। बिथाङा जेरैबायदि खोथा होदोंमोन, माने पेकेज फान्डमोन, बेयाव जेबो उसुबिदा गैयामोन। महेश्वर बसुमतारीया इजिलि खामानिखौ मावनो हाथारोमोन आरोखि। खिन्थु आङो दिनै बुंदों, बिथाङा सासे जिहेथु इएम एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै जिखिनि सुबिदा मोन्दोंमोन, बिनि राजनितिनि सुजुगखौ बिथाङा लानो हायाखिसै, फैलार जादों। आरो बिथाङा दाख्लैबावै आंनि एगेन्स्टआव माने हाब्रु साननो नागिरदोंमोन। दा जिहेथु जों खामानिखौ मावबाय थादों, बिथांनि दिनाव साथाम साथाम थिखादार सोनानै खामानिखौ मावफुंनो हादिया। এইबार जोङो हानड्रेडआव 100%, 100% मावफुंनायनि थाखाय दायथ' लादों। आरो चिफ बिथाङाबो जिहेथु आंखौ दायथ' होदों, आं बिनिखायनो बुंदों, जिहेथु इएम हिसाबै बिथाङा गावनि राजनिति बेसखौ धंस' खालामना लादों होननानै बुंनांगोन। आरो बेनिखायनो जुदि सामाजिक जुदि खामानि मावनोब्ला माने गोदोबो मावनो हायोमोन। जिहेथु दुलाबारिनिफ्राय सिमथाबारावलागै थांनाय लामायाबो गाज्रिथारमोन, बे लामाखौबो जों गुडउइलजों मावना होबाय। बेनिफ्राय दुलाबारि सारांपारा बर' बाजाराव लागै माने धेपारगावसिम जोङो मोजाङै थांलाय फैलाय खालामनो हानायनि थाखाय गुडउइल आरो आर I D F फान्डनि दारैबो खामानि मावनानै होनो हाबाय होननानै बुंनो हायो दा थियै आरोखि दिनैनि थारिखआव। बेनि थाखायनो रायजोफोरा लोब लोब सहजुग खालामदों आरो जानायखौनो नागिरदों रायजोआ दलंघाटनि समाजा आरोखि दलंखौ।